बेवहाय दिनै इउपिएफएलनि गोबां दैदेनगिरि हा होनायनि मुङाव 17 लाख थाखा दिनै बिथांमोना खांनानै लांदों 100 200 500 बेबादि खाङै खाङै दिनै बिथांमोननिफ्राय 17 लाख थाखा लानानै थांबाय दिनै जोङो बिपिएफ दोलोनि मोनसे हान्जा दिनै बे मानासि हादानाव गिदिंफैदों आरो रायजो राजाफोरजों सावरायनाय हाबाफारि लादों दा बेवहाय जों मिथिनो मोनबाय रायजो राजाफोरनि खुगानिफ्राय जे नैबे मानासि हादाना दिनैहालागै हानि लेखाखौ मोनाखै हानि पाट्टा मोनाखै बेवहाय दिनै इउपिएफएलनि गोबां दैदेनगिरि दालालिफ्रा दिनै बिथांमोननो खोथा होयै होयै दिनै बिथांमोननि सरकारा जोबनोसै दा बिथांमोननिफ्राय बिथांमोना जेबो मोनफुंनायखौ जों नुवाखिसै बरंसो दिनै बिथांमोननि खुगानिफ्राय ओंखारबाय हा होनायनि मुङाव 17 लाख थाखा दिनै बिथांमोना खांनानै लांदों बिगा प्रति माने 100 200 500 बेबादि खाङै खाङै दिनै बिथांमोननिफ्राय 17 लाख थाखा लानानै थांबाय नाथाय दिनैसिमबो बिथांमोना बे हाखौ दिनै बिथांमोननि नामाव दिनै सेटेलमेन्ट होनो हायाखिसै जोबोद दुखुनांथाव बाथ्रा प्रमद बर'आ बेखौनो दिनै बुंनानै लाबाय थायो जे बिथांमोना दिनैनि थारिखआव 2.5 लाख मानसिनो हानि पाट्टा होबाय होनना दिनै रायजोफोरनि सिगाङाव दिनै बुंनानै गिदिंबाय थादों नाथाय दुखुनांथाव बाथ्रा दिनै बे मानासि हादाना 1990 मायथाइनि सिगांनिफ्रायनो दिनै बेयाव दङ बिथांमोना दा दिनै बे फरेस्ट राइट एक्टनि गेजेरजों बिथांमोननो हा होनांगौ दिनै हा मोननांगौआ बिथांमोननि मौलिक अधिकार जानानै दं नाथाय बिथांमोना बिनिफ्राय दिनै बन्सित जानानै थानांदों आरो दिनैहाय आं फंसे बाथ्रा बुंनो सानदों जे दिनै बिपिएफ दोलोनि सासे अर्गेनाइजिं सेक्रेटारि सुभाष बसुमतारिया बिपिएफनिफ्राय दिनै बिजेपि दोलोआव जयेन जादों दा बेजों 50 जनसो मानसियानो थांफायाखै जे सुभाष बसुमतारि बिपिएफनि जाय आगोलनि दैदेनगिरिमोन बेखौ रायजो राजाफ्रा सुखुवा ओंखायनो बिथांजों रावबो थांफायाखिसै बिथाङा खालि बिपिएफखौ दिनै दुरबल खालामनायनि मोनसे मिशन लानानै ओंखारदोंमोन नाथाय दिनै बिथाङा मावनो हायाखिसै रायजो राजाफ्रा गतिके बेबादि नेताखौ जोगारनांगौ बेबादि नेताफोरखौ गामियाव सोनो नाङा बिदि नेताफोरखौ समाज बैकट खालामनांगौ आं बेखौनो दिनै बे मानासि हादान लोगोसे मानास सेरफांनि गासैबो रायजो राजा बिथांमोनखौ आं दिनै खावलायदों।